बिदि खना फारसेथिंजाय जों आरोबाव माखासे बेवहाय मुसुखा बायदिसिनाफोर जों गायसननो सानदों जायनि गेजेरजों मोनसे टुरिस्टनिबो एट्राकसन जागोन आरो बेवहाय फैनाय रायजो राजाफ्राबो बायदिसिना बेवहाय नोजोर बिथांमोना नुनो मोनगोन। बावैसो क'क्राझाराव जोङो सेक्रेटारियेटआव जिखिनि एसे समाय होनायनि माखासे हाबाफारि लादोंमोन आरो बेवहाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि मुसुखाबो बेवहाय दोननाय जादों। दा रिसेन्टलि इन्डियान आर्मिया बिथांमोना थांनाय बोसोराव क'क्राझाराव गोबां काप खुंदोंमोन, देग्लायबो खुंगोन, 30 जुलाइनिफ्राय जागोन आरो बिथांमोनजों जों सावरायनायाव बिथांमोना जोंनो क'क्राझाराव दोननो थाखाय गंसे गिदिरथार कामान दावहायाव बाहायनाय मोनसे कामान बिथांमोना जोंनो हरगोन आरो लोगोसे मोनसे बिथांमोना दावहायाव बाहायनाय आरो मोनसेबाव टप बिथांमोना हरगोन। दा बेखौ पुनानिफ्राय लाबोनायनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो दङ। दा क'क्राझारखौ एसे समाय होनो थाखाय जोंनि हेडक्वार्टारखौ समाय होनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों जाहाथे बाहेरनि मानसिफ्रा फैयोबा एबा जोंनि मानसिफ्राबो एसे गोग्गानाय मोननो हायो जे जोंनि ओनसोला जौगादों आरो बेवहाय बायदिसिना मोजां मोजां जोंनि डिजाइनफोर एबा बायदिसिना हाबाफारिफोरखौ मावनो हादों। दा बेनिखायनो आं बारा गोलाव बुंनो सानाखै। बे हाबाफारियाव जोबजासे जायफ्रा मावगोन बिथांमोनखौ ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे जिखिनि जोंहा टाउन कारिगावनि बिजनेसमेनफोर दङ बयबो हेल्प खालामफागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनियावनो बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बे समाव आं सारखौ आवगायनानै हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बे समाव जोंनाव माबा सोलिबाय जोंनि बेफोरबायदि माने गिदिर बिफावफ्रा दङ आं जोंहा सारखौबो गांसे आवगायदों बरायना लाफैनाय गुरु खालामनाय जाबाय। धन्यवाद थाबाय।
Aku kemana ya, Ken? गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेमोरियल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फैसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।